नायनानै गोजोनबाय बिराद मोजां मोजां मोनदोंना? मोजां बिराद मोजां बिराद मोजां थेंक इउ मोजां मोनदों मोजां नुदों आयं मोजां ना? औ मोजां नुदों बर' समाजनि औ औ माखासे औ बिथिङा ओंखारजोबदों। औ ओंखारदों मोजां जादों औ मोजां नुदों औ दे बिदिनो जानांगौ बिदिनो देखायनांगौ बिदिनो जादों माबायदि मोनदों आयं? मोजां आयं मोजां नायनानै बर' बेबायदिनो जानांगौ हिनजाव माहारियाबो बेबायदिनो आरजिनो रोंनांगौ आरो हौवाफोरखौल' लामा नायनो नाङा आरो बे आखलफोरखौ सोलोंना लानांगौ आरो हौवा मानसिबाबो हिनजाव मानसिबाबो सिनेमाखौ नायनानैथ' बिराद मोजां मोनबाय जोङो बिराद एक्साइटेड मोजाङानो माबायदि बर' हारिनि माबायदि पिक्सारा बेरखांदों होनना नोंथाङा सानो? बर' हारिखौ पिक्सारा देखायनाय मानेथ' माने हिनजावफोरनि माबायाव जेरखम माबानाय माबा खालामनाय मानाय खस्थ' मोननाय बेफोरखौ गासिबो माबाजोबनाय आरोखि औ नेवसिजानाय आवगायनाय औ हिनजावफोराबो जे बेसेबां माबा देखायनो हादों बेखौ लानानै जोङो सिनेमाखौ मोजाङानो मोनदों आरो गासैबो बर' हिनजावफोरनि मावनाय दांनाया गासिबो माने हौवाफोरखौ गैयाबाबो मोजाङैनो सोलिनो हायो बेखौ दिन्थिनाय जादों आरो गासैबो बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। सेथि जौसे फरायसाफोरनि थाखाय स्पेसियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंलिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यु सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारी बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला।